পূজা মণ্ডপৰ কাষেদি যাম আৰু আমাৰ মেছেজটো হ'ব এই সময়ছোৱাত কোনো এজন ব্যক্তি অভাৰ স্পীডত গাড়ী নচলাব প্ৰথম কথা mana सातसो आरोना बियो लंपेन्टजों गानग्रा स्ट'रखौल' आङो दाहाय खोनायोसै সকলো गसाइगावबासि रायजोर हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो एसेबां मर्निंद्रायबो नंला आरोना 10ता बारबाय 11ता जासिगोन मार्केट थांनि आरोना आङो दायो बारायथासिगोन दखानाव नानिजों मोजां आङो लांफाथ'ला नानि फै बे सिखौ इगनर खालामदे लोगोफोर दायो मार्केट थांनि र' थबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे थादो दे थांसै टाटा बाय बाय आङो अखासो हाबायथ' र' आं थांसै फैयाखैना नेनो दसे आदसा युंगार दसे नेनो र' युंगार मोनबाय आदा मोनैसो जों थांफानोसै बाजारसिम खरसा लानानै फैनोसै दखाननि माल लायनांगौ नालाय बेनि थाखायनो अखा हाफिनबाय अखा मैगं लायहैग्रोसै आङो फ्रियावसो फैफादों आरोना लोगोफोर आङो अखा हाबाथाय बिराद जारलाना मार्केटआ मा होनबावनो फुल ट्राफिकखा मार्केटआ दिनै छाता हमाबा जाला है मा दंना गैला जाखो नायनांसिगोन भिर मार्केटआनो लोगोफोर अखानि थाखायनो जारला दिगदार फुजायानो देग्लाय अखासो जाजोबसिगोन ओंख्रि लाबाय आङो खरसाखौ ओमफ्राय दायो दखान खरसा लाहैनो नांगौ आरोना लोगोफोर लाहैनि र' बेदरथ' जानो होन्दोंमोन बोराया अमा जानो गैया मोनासै आरोना लोगोफोर दायो नासो लाबाय आङो बेखौनो नाखौनो दाख्लैबो जादों जागासिनो नाखौनो ओमफ्राय बेखौनो लाबावबाय आं गाबोनफोर जाथोंसै मर्निं जायाबाथाय मोना ओमफ्राय अखा हानायखाय मोनगोन सानदोंमोन आं जोबग'बाय साजायबाय आरोना आरामनो गारि सोगोन ना सोलाथाय मिथिला आब'खौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय भिडिअ'आव ओंखारनो बायोना बन्द' खालाम होनथारबाय आरोना आइ देखायथ'ला आंनि सेहेराखौबो अखा हानायफ्राव मबाइला आंना दै सिबाथाय एसे सिनाया जेबो नङा बुरजा सिबाथाय जाखानाय नङा बेनि थाखायनो आङो बर'नो लायासै साथा सिंनिफ्राय ओरै बेक साइडखौल' देखायबाय दे लोगोफोर आंखौ देखायासै गाज्रि मोननांला आब'जों रायज्लायबाय थानोबो टाइम मोनासै ओरैनो दसे मा लांफैदों मा मादों बेखौनो रायज्लायनानै फैबाय आङो बै दखानाव हाबैनो र' बिस्कुट लायनो बन्द' ना खुला जाखोथाय दखानानो बन्द खुला बन्द खुला खुला बन्द मिथिला लोगोफोर या बन्दसो स्प्राइटथ' नङा स्टिंफोर नैनोमोन दखाना बन्दसो आरोना दिनै नैफोरफ्राव दङ बेफोर गासैबो हलसेल गोजाजोब खिन्थु लांफेराना
दस्राथ' जेबो मोनासै लोगोफोर नैयावनो आङो एसे फ्रुटि वारेस ओमफ्राय लेसिखौहाय लानानै थांसिगोन आरोना लोगोफोर बेनिफ्रायनो एसे एसेनो এখন পূজা কি হবে বৃষ্টি বৃষ্টিকাল বৃষ্টি পূজাই হবে না मार्केटनिफ्राय फैनानै दखानाव बे मालखौ दोननानै ओमफ्राय बिस्कुटफोर मोनबोआखैनो आङो दिनै उइकनेस दे बावदों आङो ओमफ्रायो बन्द'मोन बै आं जे लाबोग्रा दखाना थालानो गैया आं दिनै बुधबारखौहाय ओमफ्राय नैबे खाथिनि दखानाव लांफैफिनबाय आरोना आं बेयावहाय मा मा नांगौ बेफोरखौ बिस्कुट आरिखौ एसे ओमफ्राय एसे मा मोनैखौ लानानै थांसै आरोना लोगोफोर केकफोर बिसोरखौ बे मोनसे बे मोनथा लटि चक'फोर सुगार फ्रिटा 45 फैबाय आं लाबोबाय दहायनो आखाइजों फट'जों लाबोलायासै आरोना आखाइ मोननै मोननायखाय भिडिअ बानायबासो गय खावदों गय खावनाय गैला एसेल'सै दिनै प्रेक्टिस खालामनो हागोन ना हायाथाय अखा हागासिनो दंना दायोथ' नै एसे नागारथ'नानै दङ बर्थमान एसे सान्दुं होस्रोदों आरोना खिन्थु होमबाबो आदा सान्दुं होदों आदा खोमसियानो दङ गेरेन्थि होनो हाया ओमफ्राय दिनै बोरायासो ओंखाम ओंख्रि लाबोगोन आंनो गाव संनानै लाबोगोननो थांबाय थारमाने गावहा बे सासे बिदा लेंहरदों नालाय बेखायनो थांखानांगौखाय थांदों 10 টাকার বিস্কুট গুড্ডি আছে আৰু পার্লেজি আছে এগুলো আছে 10 টাকা गय खावखांबाय दायो आङो ओमफ्राय ओरैबायदि गोसोम जाबायना अखा हासिगोन गुलदुं गालदांनो मा मा गाबलागासिनो दङ गोसोम जोबनाय जोमैयानो सान्दुं गैया जेबो गैया फुल अखा हागासिगोन दिनै जे मुर्ति लाबोगोन ओमफ्राय अखायानो नायदो गोगोम अखा हाना होखाबायनो मुर्ति लाबोलायनो दिनै सेस अखाया नायलाय माबायदि हाखो डेन्जार अखा हाबाय अखाया डेन्जार हाखाबाय दिनै मुर्ति लाबोनो नागिरनाया सेस बास्टेनाथ' दाबो साजायखाङाखैनो गोगोम अखा हाखाबाय आरोना लोगोफोर जारलासो अखायानो डेन्जार हाखाबाय खोमसि जाजोबलायबाय लाइटसो होबाय आङो दायो पार्सेला दासो सफैदों आंनो नै हासिनो दिनै सफैदों पार्सेलानो मोनसेयाबो देखायबाय दिनै सफैबावासै गाबोन सफैसिगोन खोमा माने एफा लेट सफैबाय मिथिला फुजानि ना बयबो बिहर सावनाय खेवथ'लायला दे सार्ट मा होनो सार्टसो आरोना बियो लंपेन्टजों गानग्रा खेवथ'ला आङो दाहायफोर नायनोसै आं माने टि शार्टखौ गाननो बानानै शार्टखौ बिहरदों आङो ओमफ्राय दायो एसे थान्दाबो जाहांबाय ना बेनि थाखायनो एसे आखाइ गोलावखौ बिहरखाबाय आरोना जाहाथे सुइटार गानदेरनो नाङैनि दालाय इसिबां थान्दा जायाना सुइटार गानलायनो नालाय स' लोगोफोर नै बेयावहाय माने फुजानि माबा जादों आरोना माने सिङावहाय गारि सोनो मोना बेखौथानिफ्राय ओमफ्य हेलमेट हमालासे गारि सालायनाङा बेफोरखौ होनदों खोनासंलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ताकि एक्सीडेंट से कोई भी इंसिडेंट ऐसा ना हो हमारे एरिया में थैंक यू सो मच तो आपका जो अवेयरनेस ड्राइव है उसको प्लीज यहाँ से आगे उसका स्प्रेड कीजिए ताकि सोसाइटी गाँव एरिया में घूमना जाए कोई भी एक्सीडेंट मिनिमल से 0 होना चाहिए तो एक्सीडेंट फ्री होना चाहिए थैंक यू सो मच
Thank you, sir. তেওঁ আমাৰ মাজত চমুকে হ'লেও ভেৰি ইম্পৰ্টেণ্ট স্পীচ তেওঁ ক'লে আৰু সেইখিনি আমি নিশ্চিতভাৱে মনত ৰাখিম। এতিয়া কথা হ'ল আমি দুৰ্গা পূজা মণ্ডপৰ কাষেদি যাম আৰু আমাৰ মেছেজটো হ'ব এই সময়ছোৱাত কোনো এজন ব্যক্তি অভাৰ স্পীডত গাড়ী নচলাব, প্ৰথম কথা। দ্বিতীয় কথা, কোনো কাৰণতে বিনা হেলমেটত গাড়ী নচলাব। তৃতীয় কথা, আমাৰ এটা ডাঙৰ সমস্যা আহিছে, এইটো হ'ল পূজা শেষ হোৱাৰ দিনাখন যেতিয়া মূৰ্তি বিসৰ্জন দিব, সেইদিনাখন প্ৰায় ব্যক্তিসকলে এই মদ খাই পেলাই তেওঁলোকে বাহিৰত ওলায় আৰু ইয়াৰ কাৰণে যথেষ্ট এনেকুৱা দুৰ্ঘটনা হোৱাৰ মানে উদাহৰণ আছে। গতিকে আমি অনুৰোধ কৰিম এই সময়ছোৱাত বিশেষকৈ তিনিটা কথা মনত ৰাখিব আমাৰ গোসাইগাঁওবাসী ৰাইজ। প্ৰথমতে অভাৰ স্পীডত গাড়ী নচলাব, বিনা হেলমেটত গাড়ী নচলাব, মটৰচাইকেল নচলাব আৰু তাৰপিছত আটাইতকৈ ডাঙৰ কথাটো হ'ল মদ খাই পেলাই কেতিয়াও যাতে গাড়ী নচলায়। এই তিনিটা কথাটো মনত ৰাখক আৰু গোসাইগাঁও মহকুমাৰ যিমান পূজা কমিটি আছে, পূজা কমিটিৰ যিমান কৰ্মকৰ্তাসকল আছে, তেওঁলোকে এই বিষয়ে সজাগ হৈ পেলাই যুৱতীসকলক ইয়াৰ মেছেজ দিয়াৰ কাৰণে জিলা প্ৰশাসনৰ পৰা যিটো আপোনালোকলৈ মেছেজ দিয়া গৈছে সেইটো আপোনালোকে সুকলমে পালন কৰক। এই আশাৰে আমি আমাৰ এই কাৰ্যসূচী আৰম্ভণি কৰিব ওলাইছোঁ আৰু এই কাৰ্যসূচী हमारा जो एनजीओ सिविल सर है वो ग्रीन जो फ्लैग है उसको उठा के मतलब हमको जाने के लिए इशारा देगा, तब अब ये हमारा ये कार्यक्रम शुभारंभ होगा। ठीक है, थैंक यू ऑल। आप लोग तैयार हो जाइए, आगे आगे हमारा ये ट्रैफिक जाएगा, इसके बाद ये गाड़ी से जा रहा है, इसके बाद आप लोग आ जाओगे, बहुत धीरे धीरे आएगा, कोई भी मतलब जबरदस्त ये मतलब बहुत नो टेंडर आते हैं, नो आते हैं तो बहुत लाइन आ गई है। थैंक यू। और जो एनजीओ सेक्रेटरी हमको उत्साह देने के लिए आए हैं यहाँ पे, मैं हमारा तरफ से इनको बहुत बहुत बधाई देता हूँ सर। थैंक यू सर। आगे भी इनका जो उत्साह ये तो हमको मिलता रहेगा, मेरा उम्मीद है ये। और ये सब याद रख के हम ये कार्यसूची शुभारंभ करने को जा रहे हैं। थैंक यू। दायो होनखांबाय लोगोफोर, ओमफ्राय मानि गारिखौहाय स्टार्ट खालामसिगोन आरोना, रिलि खालामगोन बिसोरो। अभार स्पिडाव गारि सालायनो मोना फुजा दिनावहाय, आरो हेलमेट सारा दा सालाय होननानै बुंदों आरोना लोगोफोरनोसो खोनाखाबाय जा होनदों। दायो गारिखौहाय लासै लासै हगारसिगोन आरोना, मानि बाजारावहाय रिलि खालामगोन आरोना लोगोफोर। दायो रिलिखौ स्टार्ट खालामबायानो नै लोगोफोरना, नैबे थांखांबानो बिसोरखौ स्टार्ट खालामसिगोन, लासै लासैनो हगारसिगोन। दायो मार्केटसिम रिलि खालामगोन होनदों आरोना, अबेथिं खालामलाङो दा मार्केटसिमनो थांगोन होननानै बुंदों। नायलांदो ससे आंथ' मार्केटसिम थांफानो हाया, जिखुनु जाथिं थाङो इथिं देखायहरसै बिसोरनो लोगोफोर। बे सिगांनि बै जासासे बे जोंनि गारिनिनो आरोना। মুক্ত এটা পরিবেশ যাতে এই পূজা অবশ্যই আহে, এই আশাৰে আমি গোসাইগাঁওবাসী ৰাইজৰ ওচৰত বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ, আপোনালোকে এই পূজা কি কয় ৰে কাকু, বিনা হেলমেটত বোলে গাড়ী চলাব নাপায়। सालायबावदो दाना बिना हेलमेटनि गारि। नोंसोरथ' खोनाखाबाय लोगोफोर मा स्पेस होदों बेयावहाय, माने
हेलमेट सारा सालायनो मोना अभार स्पिडाव सालायनो मोनानो गारिखौ फुजानि मा होनबावनो आरो बयबो फुजानि उनावथ' लोङो जायो सालायोना आरो होनबावनो आरोना लोगोफोर जामाना खालामदों रुल हिसाबै सोलिबानो जाबाय गाव गावनि थाखायनो मोजां नङा होनब्ला स' लोगोफोर आङो बेखिनियानोमोन आरोना ब्लगा दिनैनि ब्लगा स' ओमफ्राय बेखिनि ब्लगखौ होदेरनायनि थाखाय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर मानो होनब्ला आङो जाबाय नालाय बेखौनो देखायबाय आरोना नोंथांमोननोबो ओमफ्रायो ओरैनोबाबोथ' निउसाव हगारखागोन फैखादों नालाय निउस रिपर्टारफोरबो ओमफ्राय आं बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना